गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ दख'र आफादनिफ्राय बरायग्रोना लाबाय। बरिमाखा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बै समनि सानसुमै बिथांमोननि नाजानायाव 1973 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो फैगौ 2024 मायथाइयाव 50 बोसोराव आगान होगोन। बेखायनो बेखौ जोङो जिहेतु मोनफ्रोमबो गौथुम आफादफोरा गावबा गावनि बेबायदि 50 बोसोर 25 बोसोर बा बेबायदि समाव माखासे फालिथायफोर फालियो आरो जोंबो बरिमाखा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 2024 मायथाइयाव जिहेतु जोंनि दख'राया 50 बोसोराव आगान होगोन, बेखायनो जों गल्डेन जुबिलि फालिनो थांखि लादों आरो बे फालिथायखौ जों 2024 मायथाइनिनो जानुवारि दाननि 26, 27 आरो 28 बे सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थांखि लादों। जोङो बे 2024 मायथाइयाव जि जोंनि जानो गोनां गल्डेन जुबिलि, बे गल्डेन जुबिलिनि थाखाय जोङो दिनै जोंनि जि खुंफुं आफाद, बे जों खुंफुं आफादखौ जुलाइ दाननि 23 खालारावनो दाफुंना लानो हादों आरो बेखौ जोङो आगस्ट दाननि 7 खालाराव बिथांमोननो जों बिबानखौ गथायना लानो हायो आरो बेबायदिनो जोङो जोंनि मानगोनां मासिगिरि, मानगोनां लिंथुमगिरि बिथांमोन आरो बिथांमोननि नाजानायाव आरो जोंनि बिबानगिरिफोरनि नाजानायाव जों दिनै जिहेतु जोंनि गल्डेन जुबिलिनि माखासे खामानि मावनो गोनां दङ आरो बेफोर खामानि मावनाया जाहाथे जोंनिया थाबै मावलांनो हायो, बेनि सुबिदानि थाखाय जों दिनै 20 खालार दिनैनि नैबे सानाव जोङो जोंनि आरसि एबा मावखुलिखौ जोङो बेखेवनानै लानाय जायो। जों बै समाव जोंनि बयनिबो खौसे मददजों जों मासिगिरि हिसाबै एबा जोंनि गल्डेन जुबिलि खुंफुं आफादनि जा मासिगिरि हिसाबै जोङो 62 नं बरमा समस्तिनि मानगोनां MLA बिथां भुपेन बर' सार, बिथांखौ जों मासिगिरियाव मोननो हायो आरो मावफुं आफादगिरि हिसाबै बरिमाखा हायार सेकेन्डारि स्कुलनि बारग' प्रिन्सिपाल बिथां गुनेस्वर स्वरगयारि, बिथांखौ जों मोननो हायो आरो लिंथुमगिरि हिसाबै बरिमाखा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि बारग' आफादगिरि आरो दासान्दि बोसोनगिरि बिथां जगदिस बाग्लारि, बिथांखौ जोङो लिंथुमगिरि हिसाबै मोननो हायो आरो जों फोथायनाय दङ जोंनि जि खुंफुं आफाद एबा आरसि, बे जोंनिया जोबोद गोख्रों जागोन। बेनिखायनो जों जोंनि फैबाय थानाय जि गल्डेन जुबिलि, जों बेखौ मोजां खुंफुंलांनो हागोन होननानै आसा थिदों। आङो नैबे समाव गासै रायजोफोरखौ खावलायनो सानदों, जिहेतु जोङो 1974 मायथाइनिफ्रायनो बरिमाखा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि जा फारफ्रोमबो बिथिङाव, सोलोंथाइ बिथिं, हारिमु बिथिं, बेबायदिनो माखासे थुनलाइयारि बिथिं, बायदिसिना गेलेमु बिथिं, गुबुन बिथिंफोरखौ लानानै जों माखासे खामानि मावबाय थादों आरो जोंनि दख'रानि बेन्दोआव थानाय गासै जिखिनि गामि आफादफोर दङ, बिथांमोनजों जों खेबसे आगोलनिफ्रायनो मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनानै एबा बिथांमोननि हेफाजाब आरो मददजों जोंनि खामानिफोरखौ मावफुंबाय थादों। थिग बेबायदिनो फैबाय थानाय जोंनि जि 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 26, 27 आरो 28 मायथाइयाव जि सनाथि फोरबो जानो थांगासिनो दं, बेवहायबो जों गासै रायजो राजाफोरनि खौसे हेफाजाब आरो मददखौ जों लुबैगोन फारफ्रोम बिथिंनिफ्रायनो आरो बेखायनो बै समाव गासै रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो जोंनि बे हाबाफारियाव लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब आरो थुलुंगा होफैगोन होनना जोङो मिजिंथिबाय।